Halo गासिबो नै गिलुब बालुब बार सुखा बायदि बारबाय। वाह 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 थोस नैलाय आयौ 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 इउपिपिएलनि लेथ्रा फाथ्रा माबाखौ सुस्रांलांजोबसिगोनदांलै बार सुखाया। इउपिपिएलनि जाख'नाय माबाखौ सुस्रांलांसिगोन बार सुखाजों। हाग्रामा सरकारा गोदान एकदमबार फ्रेश साफा सरकार बानायफिननो थाखाय बारजों सुस्रांलांजोब्बाय नै इउपिपिएल सरकारनि जाखांनाय माबा माबिफोरखौ। हेस गिथाव बाथाव दसेनो सेस अखा हाबाय नै बार अखा। फुराना सरकारनि मैला मैथाखौ सेस सुस्रा सुस्रा बारजों बुखारना लांजोबसिगोन लोगोफोर। अखाबो बारबो बारबाय नै रिजाल्ट मोननानै जोब्बाय मैया दहाय थांनाय मोनायाव। मथा मथि बे फुराना सरकारनि जाखिनि मैला मैथा थाबथानाय बेखौ बे बारजों अखाजों लांजोबसिगोन आरो। नायबानो जाबाय नै माबायदि गिथाव बाथाव। थैबाय मोदोमफुरा बायजोबो नै आयु नंमारगौ साफा खालाममारजोबसिगोन। आयु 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 गिथाव बाथाव। दे लांजोबथारदो दे लेथ्रा मैला मैथाफोरखौ। एबार गोदान सरकार फैफिनबाय हाग्रामा सारा फुरा फ्रेश सरकार बानायफिनसै। बाब गिथाव बाथाव नायलाय आयौ सिमब्रेलाबायथारदों नै सिमब्रेलाबायथारबाय नै आयु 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 आंना गामलायाव आजावबाय ओमफ्राय